हेलो लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसे शायरि लानानै फैबावबाय। दिनै बे शायरिखौ दैथायहरदों दैथुन मुसाहारि, डिस्ट्रिक्ट सनितपुर, भिलेज सानजा बोराइलि। फैदो दानिया बिथां लिरनानै हरनाय शायरिखौ आंनि बे गारांजों खोनासंलांदोनि। बोथोर, नों गाज्रि नङामोन, नोंनि दाय गैयामोन। आंनि अन्थाइ बिखायावसो अननाया सोमजियाखै। अब्लाबो आं आंनि थगायसुला गोरबोखौ दहमसे अखा दामब्रा आरो सिमब्रेनाय बारनि आन्दोआव दोनखोमादों। आरो सम बिबावदों बोथोर मोनसे आरो बोसोर बोसोर। दा नोंनो अननाय होनो सम सौवाखै होनफ्लाना, थेवब्लाबो नों रागा दाजों। आं नोंनो जायख्लं बादि दालां बानायगोन गोजोनपुरिनि, बेवहायनो जुगे जुगे थानायनि। आरो जेब्ला बोथोरा आरोबाव फिन खेबसे रमान्टिक महर लागोन, अब्ला